हेल' फरायसाफोर जों दा बे भिडिअखौ सावरायगोन जेनाखि सेबायाहाय जोंनिया मा खालामदों 2021 मायथाइयावहाय जायफ्रा मेट्रिक आनजाद होगोन बिथांमोननि थाखाय मा खालामदों 30 जौखोन्दो सिलेबासखौहाय खमायनानै होदों। बे भिडिअआवहाय जोङो बेनिनि सोमोन्दै सावरायगोन जे माखौ जोङो नागारदोंना माबे सोंनायखौ नागारदों माबे चेप्टारखौ नागारदों बबे बबेयाहाय फैनाय नङा आरो बबे बबेया फैगोन बबेखौ नायनांगौ जों बिनि सायाव सावरायगोन। खालि जोङो क्लास 10निखौ सावरायगोन। नेक्स्ट भिडिअआवहाय आङो क्लास 9निखौ हगारगोन। जायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला। बेवहाय नैबेयावहाय दङ जोंनिया बेवहाय बिदिनो दङ कन्टेन्ट फर सेकेन्डारि स्कुल कर्स कन्टेन्ट फर हाई माद्रासा बेफोरबायदि दं बेयावनो जे सिलेबास दङ बेवहाय फार्स्ट लेंगुवेज माने बेवहाय जोंना फार्स्ट लेंगुवेजआहाय बड' एम एल जागोन। बड' एम एल दं बेवहाय बड' एम एलआवहाय पेज नाम्बार 17 दं जोंनिया पेज नाम्बार 17 आं बेखौ उनाव खोन्थागोन। बेनिफ्राय बेयाव दङ सेकेन्ड लेंगुवेजआ जाबाय इंलिस बेयोहाय C1आ जोंनिया। बेनिफ्राय कर साबजेक्ट बेयाव दङ जेनेरेल साइन्स। बेनिफ्राय बेवहाय ब्लाइन्डफोरनिबो दं दे ब्लाइन्डफोरनिखौ जों नायना जे ओमफ्राय जोंथ' खाना नङाना। ओमफ्राय जेनेरेल मेथामेटिक्स बेवहाय जेनेरेल मेथामेटिक्स C2 दं बेयावहाय जेनेरेल साइन्सआ C3 बेबायदि दङ। बेनिफ्राय दङ अल्टारनेटिभ साबजेक्टआव जोंनिया माखौ लागोन जोङो जे बेवहाय बड'बो दङ अल्टारनेटिभ बड'बो दङ। बेनिफ्राय एडभान्स मेथामेटिक्स दङ। बेबायदिनो हिन्दीबो दङ हिन्दी इलेक्टिभ दं बेना जायफोरना हिन्दी इलेक्टिभ। बेनिफ्राय आरो हिस्ट्रि लाग्राफोरनिया नै हिस्ट्रि बेफोरावना बेवहाय नोंथांमोनाहाय आङो बेवहाय जे माखासेखौल' एसे बुजिनो गोरा जागोन मेथ्स आरो साइन्स ना मेथ्स आरो साइन्सखौल' नोंसोर एसे बुजिनो गोरा जागोन। बेखायनो बिसोरखौल' मोजाङै खोन्थागोन बिसोरखौल' बुजायनानै खोन्थागोन। बेनिफ्राय माखासेखौ नोंसोरो आङो लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन नोंसोरो डाउनलड खालामना लाबानो जाबाय। डिसक्रिपसनावहाय लिंकखौ होगोन नोंसोरो सेबानि वेबसाइटआव थांनानै डाउनलड खालामना लानो हागोन। बेवहाय खालि आङो जेनेरेल मेथामेटिक्स आरो जेनेरेल साइन्स जेनेरेल मेथामेटिक्सआ पेज नाम्बार बेसेबाव दङ जोंनियाहाय जेनेरेल मेथामेटिक्सआ 55 पेजावहाय दङ। जे बेवहाय 9 आरो 10नि दङ आं खालि 10निखौल' बुंगोन। पेज नाम्बार बेसेबां दंमोन जेनेरेल मेथामेटिक्सआ जोंनिया पेज नाम्बार 55 जेनेरेल मेथामेटिक्सआ जोंना दङ पेज नाम्बार 55 पेज नाम्बार 55आवहाय नायनोसै जोङो ना 55आव मा दङ जे मेथामेटिक्सआव जोंनिया माबे चेप्टारखौ नाङाबा माबे चेप्टारखौ जों नांगोन आरो बबे चेप्टारावहाय बेसेबां मार्क्सनि फैगोन बेयावहाय होनाय दंखायो। नायनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय स्क्रिनशटफोर खालामनानै लाबानो जाबायना स्क्रिनशट खालामनानै ला जाहाथे नोंथांमोनाहाय सिनायाखैब्ला। बेनिफ्राय कमेन्ट बक्सआवहाय बुंहरबानो जाबाय जायफ्रा सिनायाखै। बेयावहाय बे जाबाय क्लास 9नि बेयाव दङ क्लास 10नियाव दं जोंनियाहाय बे जाबाय क्लास 10नि ब्लाइन्ड स्टुडेन्टफोरनि थाखायसो बे ब्लाइन्ड स्टुडेन्टफोरनि थाखाय स' बेवहाय खाना फरायसाफोरनि थाखाय नैबेबो ब्लाइन्ड स्टुडेन्टफोरनि थाखाय मेइना जोंना नैबियो बेयावहाय दङ भिडिअखौ जोबजासिम नायदों माने जाहाथे बुजियोना। आङो अमिटेडआ जाबाय माबेखौ गारदोंना गारजानाय इउनिटफोर बेनिफ्राय नैबेखिनिया जाहैबाय बेसे मार्क्सनि फैगोन बेवहाय। ओमफ्राय रिभिजन चेप्टाराव जोंना बे रिभिजन चेप्टाराव जोंना मा हल चेप्टार होनदों माने बे रिभिजननिफ्राय जोंना बे रिभिजन माने सावरायफिननाय ना बे सावरायफिननायनिफ्राय जोंना गासिबो फैगोन बेवहाय मोनसेबो नागारजानाय नङा बे एंगारजानाय नङा गासिबखौबो जोङो नायजोबनांगोन। बेनिफ्राय बेवहाय 6 मार्क्स फैगोन। बेनिफ्राय चेप्टार 1 रियेल नाम्बार बेखौ होनगोन जोङो नंगुबै अनजिमाफोर होननानै बुङो बर'आवहाय। बेवहाय जोङो गारनांगौआ जोंनिया नायनांगौआ माखौ नायनांगौ जोङो आप टु होनदों बेवहाय 1.3 ना आप टु एक्सारसाइज 1.3 सिम माने जोङो बेवहाय एक्सारसाइज 1.1 1.2 आरो 1.3 बिसोरखौ नायनांगोन माने 1.निफ्राय लानानै 1.3 सिमखौ नायनांगोन। बेनिफ्राय 1.3नि उननिफ्राय जिनाखि एक्सारसाइज दङ बा सोंनाय बिदां दङ जेरैहाय एक्सारसाइज सोंनाय बिदां 1.4 बेखौहाय जोङो नायनो नांला माने 1निफ्राय लानानै सोंनाय बिदां 1निफ्राय लानानै 1.3 सिमखौ जोङो नायनांगोन। बेनिफ्राय 1.3नि उननिखौ जोङो नायनो नाङा बा उननिखौ जोंनो 1.3नि उननिखौ जोंनो नाङा बेवहाय। बेनिफ्राय बेयाव दङ बेवहाय नैबे जेनाखि 5 बिनि मार्क्सआहाय मा जागोन 5 जागोन बेवहाय। बेनिफ्राय दङ पलिनमियेल्स चेप्टार 2आव दङ पलिनमियेल्स। बे पलिनमियेल्सआव जोंनिया मा जादों पलिनमियेल्स माने जोंनियाहाय मा होनना बुङो जोङो बांबिदा रासि ना बेवहाय जों गासिबो नायजोबनांगोन मोनसेबो गारजानाय नङा बेवहाय गासिखौबो जों नांजोबगोन पलिनमियेलावहाय बांबिदा रासिफोरावहाय। बेनिफ्राय बेयाव फैगोन 9 नाम्बारनि
बेनिफ्राय 3 आव दङ जोंनियाहाय चैप्टार 3 आवहाय पेयार अफ लिनियार इनटु भेरिएबल एक्सारसाइज 3.1 निफ्राय लानानै जेनाखि 3.5 सिम एक्सारसाइज दङ बेखौहाय जोङो गासिखौबो नायजोबनांगोन बेनिफ्राय 3.5 नि उननि 3.6 बेफोरखौहाय जोङो 3.6 खौ जोंनो नाङा बा 3.6 3.7 बेफोरखौ जोंनो नाङा खालि 3.5 सिम नायनांगोन 3.1 निफ्राय लानानै 3.2 3.3 3.4 आरो 3.5 बेखौहाय जोंनो नांगोन बेयावहाय नि नाम्बारनि थागोन आं नाम्बारखौहाय उनाव बुंलायला बेवहाय नायबानो जाबाय नोंसोरो बेनिफ्राय क्वाड्रेटिक इकुवेशन ना जौगानाय समानथाय बेयावहाय जोङो 4.3 सिम नायनांगोन जोङो 4.1 निफ्राय लानानै 4.3 सिम जोङो नायनांगोन बेनिफ्राय बे बेवहाय दङ चैप्टार 5 आव एरिथमेटिक प्रोग्रेसनाव बेवहाय दङ 5.1 5.2 खौ नांगोन बेनिफ्राय 5.3 5.4 बेफोरखौ नाङा जोंनो बेनिफ्राय ट्रायंगल्सआव दङ आखान्थिथामावहाय जोङो नायनांगोन आखान्थिथामाव जोङो नायनांगौ जोंनाहाय 6.1 6.2 आरो 6.3 अप टु 6.3 सिमखौ जों नायनांगोन बेनिफ्राय 6.4 आरो 6.5 खौ जोंनो नाङा 6.3 आरो 6.3 खौ जों नांगोन 6.4 आरो 6.5 खौ जोङो बे 2021 मायथाइयावहाय जायफोरा एग्जाम होगोन बिसोरनि थाखाय बियो गैया बेखौ बोखारनानै थ'दों जाहाथ' क्लास जायाखै नालाय ना बेनि थाखायनो बेनिफ्राय दङ बेयावहाय कोअर्डिनेट सिमेट्रि थावनि बिसान फुंसु बेयावहाय जोंनियाव दङ जोङो माखौ नायनांगोन बेवहाय आप टु एक्सारसाइज 7.2 सिम नायनांगोन जोङो माने 7.1 आरो 7.2 खौ नायनांगोन बेनिफ्राय ओरै 7.2 नि उननि 7.3 7.4 बेफोरखौ जोङो नायनांगोन बेनिफ्राय जोंना चैप्टार 8 आव दङ चैप्टार 8 निया जोंना दङ बेवहाय ट्रिगोनोमेट्रि इन्ट्रोडक्शन टु ट्रिगोनोमेट्रि बे जाहैबाय थाम खनासुफोरनि सिनायथि नायना बेयावहाय दङ जोंनियाहाय माखौ नायनांगौ बेयाव नायनांगौआ जाबाय एक्सारसाइज 8.1 8.2 आरो 8.4 खौ नायनांगौ बेनिफ्राय जोंना 8.3 खौ जोङो नायनो नांला माने 8.3 खौ गारबाय बेवहाय एंगार दोङो बेनिफ्राय 8.1 8.2 आरो 8.4 खौ जोङो नायनो नांगोन खालि जोङो 8.3 खौ जोङो नायनो नाङा बिनियाहाय चैप्टार 8 निया बेनिफ्राय चैप्टार 9 आव बेवहाय साम एप्लिकेशन अफ ट्रिगोनोमेट्रि माने ट्रिगोनोमेट्रि थाम खनासुफोरनि बाहायनायमोन बियो बेयावहाय बेखौ बिनि चैप्टारखौ जोंनो गासिबखौबो नाङा बे चैप्टारखौ माने बे 2021 जायफोर एग्जाम होगोन ना बे एग्जामनि थाखायल' बेनि थाखायल' बेखौहाय 2021 मायथाइनि एग्जामनि थाखायल' बेखौहाय गारथ'दोङो बेनिफ्राय सार्कोल बेंखनावहाय जोंहा दङ गासिबो साबजेक्टआनो गासिबो चैप्टार ना गासिबो चैप्टारखौनो बेवहाय नांजोबगोन चैप्टाराव जिखानि दङ बे गासिखौबो नायजोबगोन बेवहाय मोनसेबो जेबो नांजोबगोन माने मोनसेबो गाराखै बेवहाय गासिखौबो जों नायजोबनांगोन बेनिफ्राय आखिनायाव दङ बेवहाय जोंनिया जोङो एक्सारसाइज 11.1 खौ नायनांगोन बेनिफ्राय जोङो 11.2 खौ नायनो नाङा बेनिफ्राय दङ एरिया रिलेटेड टु सार्कोल ना बेवहाय जोङो एक्सारसाइज 12.2 खौ नायनांगोन 12.1 निफ्राय 12.2 खौ नायनांगोन 12.3 खौ जोङो नायनो नाङा माने आप टु बेवहाय नों आप टु एक्सारसाइज 12.2 माने एक्सारसाइज 12.1 आरो 12.2 खौ जोङो नायनांगोन बेनिफ्राय 12.3 बेफोरहाय 12.4 बेफोरखौ नायनो नाङा बेनिफ्राय सारफेस एरिया एन्ड भलिउम चैप्टार 13 बे चैप्टार 13 आव जों माखौ नायनांगोन एक्सारसाइज बिनियावबो 13.1 13.2 बेखौ नायनांगोन बेनिफ्राय 13.3 13.4 बेफोरखौ नायनो नाङा बेनिफ्राय स्टेटिस्टिक्स चैप्टार 14 बेयाव दङ सानसरथुम बेयावहाय जोङो एक्सारसाइज आप टु एक्सारसाइज 14.3 सिम जों नायनांगोन माने 14.1 14.2 आरो 14.3 बेखौ नायनांगोन ओरैजाय 14.4 14.5 बेफोरखौ जोङो नायनो नांनाय नङा बेनिफ्राय प्रबेबिलिटि जाथावना बेवहाय जों गासिबो चैप्टारखौनो नायजोबनांगोन चैप्टारावहाय बे चैप्टारावहाय माने जा दङ बेखौहाय जों नायजोबनांगोन मोनसे बेवहाय गारजानाय गैया माने बे जाहैबाय मा होनो मेथामेटिक्स आयदानि बियो ना बेनिफ्राय दानिया जोंनाव दङ बिगियान आयदानिहाय बिगियानाव जोङो बेवहाय मोनगोन बिगियाना जोंना पेज नाम्बार 51 बाबो जोङो 52 बा 53 आव नायनांगोन मानो होनबा जोंना मा दङ बेवहाय 9निबो दं नालाय ना जायफ्रा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय जाहाथे उनफोरावबो बेफोरबायदिनो भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांमोनाहाय नुनो मोनो बेयावहाय जोंनिया दङ क्लास 10 नि बे जेनेरेल साइन्स बेवहाय दङ केमिकेल रिएक्शन एन्ड इकुवेशन माने रासायनारि फिनजाथाय आरो समानथाय ना रासायनारि फिनजाथाय आरो समानथाय बेवहाय जोङो माखौ नायनांगौ ना जों मासिम नायनांगौ बेवहाय इउनिट आप टु 1.2.5 ना 5 माने 1.2.5 बेसिबांखौ नायनांगौ जोङो जे बेवहाय 1.2.5 बेवहाय जोंनिया मा दङ जोंनियाहाय अक्सिजाबनाय आरो अक्सिगारनाय बे अक्सिजाबनाय आरो अक्सिगारनायसिम जों नायनांगोन बेनिफ्राय बिनि उननिफ्राय जोङो नायनो नाङा माने पेज नाम्बार 12 13आवबो एसे दङ बियो पेज नाम्बार 12 आव दङ बियो अक्सिजाबनाय आरो अक्सिगारनाय बेखौ नायनांगोन ओमफ्राय बिनि उननिफ्राय जोङो नायनो नाङा जेरै जामख'नाय सेवथाय बेफोरखौहाय जोङो नायनो नांला जोङो होमबा जे बिनिफ्राय जोङो
1.2.5 ना बिनि उननिफ्राय जोङो नायनो नांला बेखौ नायनांगोन आरो बेखौहाय अक्सिजाबनाय आरो अक्सिगारनायखिनिखौ जोङो नायनो नांगोन बिनिफ्राय बिनि उननिखौसो जोङो नायनो नाङा बिनिफ्राय एसिड बेस एन्ड सल्ट माने खारदैफोर एसिडफोर खारदैफोर आरो संख्रिफोर ना बेयावहाय चेप्टार 2 आवहाय जोङो मासिम नायनो नांगोन जोङो 2.3.1 ना बे बेसेबांखौ नायनांगोन जोङो बिनिफ्राय बिनि उननिखौ नायनाङा बे जाहैबाय सानफ्रोमबोनि जिउआव pHनि गोनांथि बे सानफ्रोमबोनि जिउआव pHनि गोनांथिखौ जोङो बेसेबांखौ जोङो बेखिनिखौ नायनांगोन बिनिफ्राय बिनि उननि 2.4 जे संख्रिनि सोमोन्दै गोबाङै मिथिनि बेफोरखौहाय जोङो नायनो नांला बेखिनिखौ जोङो नायनो नांला खालि जोंनिया 2.3.1 सिमखिनिखौ जोङो नायनांगौ बेनिफ्राय मेटेल्स एन्ड नन मेटेल्स धातुफोर आरो धातु नङिफोर बेयावहाय जों नायनांगोन 3.4.5 बिसिबां नायनांगन माने बेयावहाय 3.4.5 आव दं जोंनाहाय सांग्रांथि थाखोनि गोजौआव थानाय धातुफोरनि बिजिरख'नाय जों बिसिबांखौ नायनांगोन बेनिफ्राय 3.4.6 धातुफोरनि सोदांनाय बेखिनिखौहाय जोङो नायनो नांला बा बेनिफ्राय जोङो बेफोरखौहाय नायनो नांला खालि जोङो 3.4.5 बेखिनिसिमखौ नायनांगोन बे 3.4.5 बेयावहाय जा दङ बेखौहाय जोङो नायनो नांगोन बेनिफ्राय बिनि उननिखौसो जोङो नायनो नाङा बेनिफ्राय चेप्टार 4 आव दङ जोंनियाहाय कार्बन एन्ड इट्स कम्पाउन्ड कार्बन आरो बेनि खौसेफोर ना बेवहाय जोङो 4.3.4 बेसेबां नायनांगोन जोङो बेनिफ्राय बिनि उननिखौ नायनांला आङो बेवहाय मुंफोरखौ बुंलायला खालि बेयाव थानायखौ जों नायनांगोन बेनिफ्राय बिनि उननिखौ नायनाङा बेनिफ्राय चेप्टार 5 आरो चेप्टार 6 चेप्टार 5 आरो चेप्टार 6 आथ' जोंना मा बेवहाय फुलखौ नायजोबनांगोन जों फुल चेप्टारखौ नायनांगोन जोङो बेवहाय जा दङ ना बेफोरखौ जों मोनसेबो गारजानाय गैया चेप्टार 5 आरो चेप्टार 6 आव गासिखौबो जोङो नायजोबनांगोन बेनिफ्राय चेप्टार 7 दङ चेप्टार 7 आव जोंनिया 7.2.1 बेसेबांखौ बेखिनियाव जि दङ बेखौ नायनांगोन बेसेबांखिनियाव जि दङ बेखौ नायनांगोन बेनिफ्राय बिनि उननिखौ जोङो नायनो नाङा बेनिफ्राय 8 आव दङ जोंनिया 8.3.2 बेयाव जि दङ बेखौ नायनांगोन जोङो फार्स्टनिफ्राय लानानै बेसेबांखौ नायनांगोन बेनिफ्राय बिनि उननिखौ जोङो नायनो नाङा बेनिफ्राय चेप्टार 9 आवहाय 9.4 सिम जोङो नायनांगोन माने 9.4 सिम जे दङ बे 9.4 आवबो जि दङ बेखौ नायनांगोन बेनिफ्राय बिनि उननिफ्रायसो जोङो नायनो नांला बेखिनि उननिखौहाय जोङो बेवहाय उननिखिनिखौ गारदों बेनिफ्राय चेप्टार 10 आव 10.3.5 बेखिनिसिम दङ बेवहाय नांगौ बेनिफ्राय बिनि उननियाखौ जोङो नाङा बिनि उननिखौबा एंगारदों बेनिफ्राय 11 आव दङ 11.5 सिमखौ जों नायनांगोन बेनिफ्राय 11.67 बेफोरखौहाय जोङो नायनो नांला बेनिफ्राय इलेक्ट्रिसिटि चेप्टार 12 आव जोंना दङ 12.6.2 बा 12.6.2 बेसेबांखिनिखौ नायनांगोन बेयाव बेसेबांखिनियाव जा दं बेखौ बेनिफ्राय बिनि उनाव थानाय 12.7 बेसिमखिनिखौ बेफोरखौ जोङो नायनो नाङा बेनिफ्राय चेप्टार 13 आव दङ मेगनेटिक इफेक्टिभ अफ इलेक्ट्रिक कारेन्ट बेयावहाय जोङो 13.6 सिम जोङो नायनांगोन 13.6 आव मा दं बेखौबो नायनांगोन बेनिफ्राय 13.7 आवहाय जा दं बेफोरखौहाय नायनांला बे 13.7 13. बेफोरबायदि दंबाथाय नायनो नांला खालि 13.6 सिमखिनिखौल' नायनो नांगोन जोङो बेनिफ्राय चेप्टार 14 आव दं जोंनाहाय 14.3.1 बेसेबांखिनियाव जा दं बेखौ नायनांगोन बेनिफ्राय बिनि उननिखौ जोङो नायनो नांला जुदि बुजियाखैब्ला कमेन्टआव बुंहरब्लानो जाबाय बेनिफ्राय चेप्टार 15 आव जोंना 15.2.1 बेखिनिसिम नायनांगोन बेनिफ्राय बिनि उननिफ्राय जोङो नायनो नांला बेनिफ्राय नैयाव दङ चेप्टार 16 इज टटेलि ओमिटेड फर दा सिलेबास फर दा एकाडेमिक इयार 2020 जे बेयो जायफ्रा 2020 मायथाइयाव होगोन ना एग्जाम होगोन बिसोरनि थाखाय नैबेखौहाय चेप्टार 16 खौ माने गारजोबथारदों होननानै बेवहाय बुंदों माने चेप्टार 16 खौ जोङो नायनो नाङा बेवहाय गारजोबदों बेनिफ्राय माखासेखौ आं एसेबां माने बेबायदि बुंला भिडिअखौ बांद्राय गोलाव खालामनो सानाखै नोंसोरनो आङो बे लिंकखौहाय वेबसाइटखौहाय आङो वेबसाइटनि लिंकखौहाय सेबानि जेनाखि वेबसाइट ना बेखौहाय लिंकखौ डिसक्रिपसनावहाय होगोन नोंसोर नङाब्ला कमेन्टआव होगोन नोंसोरोहाय डाउनलड खालामनानै नायनानै लानो हागोन आरो बेनिफ्राय जे बे माखासेखौ नोंसोरो डाउनलड खालामनानै नायनानै लादो ना बेवहाय बिदिनो एमएलआवहाय बड' एमएलआ 17 पेजाव दङ 17 पेजाव मा दङ एसे खोन्थानोसै स' 17 पेजाव जे ग्रामारावहाय एसे गोनो गोथो जागोन नोंसोरो बेनिखायनो नैबावहाय जिनाखि दंना नैबे जाबाय क्लास 10नि नोंसोरो स्क्रिनशट खालामना लानो हागोन बे जाबाय क्लास 10नि बड' एमएल बेवहाय दङ बेनिफ्राय नैबेयावहाय मोनसे दङ दे नैबेयो अल दा ग्रामार पोर्सन अफ क्लास 9 माने क्लास 9 आव जि दङ ग्रामार सेक्सनावहाय ना रावखान्थि बाहागोआवहाय जा दङ बियोहाय क्लास 9 आव थानाया बे गासिबो फैजोबगोन क्लास 9 आव मा दं जोंनिया होमबा ग्रामार खिनियावहाय नैबेयो दङ
बे नैबेखिनिखौ जोङो नायफादेरनांगोन बेवहाय जा दङ ना बेयाव दङ रावखान्थिनि बाहागोफोर रिंसार थाद'सिन खान्थि हांखो सिनायथि रिंसारथि सोदोबमा आथोन दाजाबदा थाइजा बिदिन्था बोथों आरो बोखेब बाथ्रा बेफोरखौ नायदेरनांगोन बेयावहाय क्लास 9 नैबे ग्रामार खिनियाव दंना बेखौहाय जोङो नायनो नांगोन जोङो बेनिफ्राय जोंनिया बेखिनियानो ना नैबेयावहाय बेखिनियाव नायदेरनांगोन जोङो नैबे अल दा ग्रामार पर्सन होनना नैबेखिनियावहाय जोङो बेखिनिनि थाखाय बे जेनाखि 9 दं बेखौ नायनांगोन बे इंलिसावबो दङ बेबायदि होनाय इंलिसावबो जोङो नायनांगोन इंलिसाव जा दङ बेखौहाय आरो हिन्दीयावबो बेबायदि नायनांगोन हिन्दीयावहायबो बेबायदि होनाय दङ 9 जि ग्रामार खिनियाव ना व्याकरण खिनियाव जि दङ बेखौहाय जोङो 9 थानायखौबो नायदेरनांगोन बेनिफ्राय जोंहा दङ एडभान्स मेथामेटिक्स दङ हिन्दी दङ बेफोरखौना हिस्ट्रि ससियेल साइन्स बिसोरखौ नोंसोरो डाउनलड खालामनानै लाबानो जाबायना बेयावहाय आं डिसक्रिपसनाव होगोन लिंकखौहाय नोंसोरो खालि मा होनो डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै साबस्क्राइब खालामनानै ला बेनिफ्राय जेसे हायो नोंसिनि फरायसा लोगोफोरनो फरायसाफोरनो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे बिसोरबो मिथिनो मोनो बे गोदान जिनाखि सिलेबास ना बे गोदान सिलेबासखौहाय बिसोरबो जेरैहाय मिथिदों नोंसोर जेरै मिथिदों बेबायदिनो मिथिनो मोनो बेखायनो शेयार खालामनानै होबानो जाबाय बिसोरनोबो जाहाथे मिथिनानै मोजाङै फरायनो हायो बेनि थाखाय शेयार खालामबानो जाबाय लोगोफोरनो बेनिफ्राय एडभान्स मेथामेटिक्सआवबो बे सिगांनि मेथ्सनि बायदि जेरैहाय दङ बेबायदिनो बेयावहाय चेप्टार 1 चेप्टार 2 गासिखौबो नायजोबनांगोन मोनसेबो बेवहाय गारजानाय नङा बेनिफ्राय चेप्टार 3 आवहाय जोङो एक्सारसाइज आप टु एक्सारसाइज 3.3 सिम नायनांगोन माने एक्सारसाइज 3.1 3.2 3.3 बेसेबांखौ नायनांगोन बेनिफ्राय 3.3 नि उननि 3.4 बेफोरखौहाय जोङो एक्सारसाइज 3.3 नि उननि जिनाखि एक्सारसाइजफोर दङ ना सोंनाय बिदांफोर दं बिसोरखौ जोङो नायनो नाङा थिग बेबायदिनो बे चेप्टार 4 आवबो जोङो 4.2 सिमखौ नायनांगोन 4.1 4.2 खौ नायनांगोन बेनिफ्राय 4.3 खौ नायनो नाङा बेनिफ्राय 5 आवहाय जोङो गासिखौबो नायजोबनांगोन 6निया जोंना 6.1 6.2 आरो 6.4 खौ नायनांगोन बेनिफ्राय जोङो 6.3 खौ जोङो नायनो नाङा गारनांगोन बेवहाय ना 6.3 खौ गारदों बेवहाय खालि जोङो नायनांगौ 6.1 6.2 आरो 6.3 खौ जोङो नायनांगौ 6.4 खौ नायनांगौ 6.3 खौहाय नायनो नाङा बेनिफ्राय बेयाव दङ चेप्टार 7 आवहाय आप टु एक्सारसाइज 7.2 सिम माने 7.1 7.2 सिमखौ नायनांगोन बेनिफ्राय ओरै 7.3 निफ्राय जोङो जि दङ ना बिसोरखौहाय जोङो गारनांगोन बेनिफ्राय 8 आव दङ बेवहाय नैबेखिनियावहाय चेप्टार बेयावबो दङ एक्सारसाइज 8.2 सिमखौ जों नायनांगोन एक्सारसाइज 8.3 निफ्राय जोङो नायनो नाङा 3 खौबो नायनो नाङा बेनिफ्राय 9 आवहाय एक्सारसाइज 9.2 सिम नायनांगोन बेनिफ्राय 9.3 एबा 9.3 नि आरो उननिखौ जोङो नायनो नाङा 9.3 खौबो नायनो नाङा आरो 9.3 आव जुदि दंबायबाथाय बेखौबो जोङो नायनो नाङा बेखिनियानोसै बेनिफ्राय माखासेखौ बुंखाबायानोसै ना जेनाखि दंबोयो ससियेल साइन्स बिदिनो हिस्ट्रि इंलिश बे माखाखौहाय नोंसोरो डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय आं पेज नाम्बारखौ बबे पेज नाम्बाराव दङ खोन्थाखानोसै बेयावहाय इंलिशआ दङ 45 पेज क्लास 9 10 दं दे 46 आव थाहैनो हागौ क्लास 10 नियाहाय क्लास 9 आ 45 आव थागोन बेनिफ्राय दङ ससियेल साइन्सआवहाय ससियेल साइन्सआ 60 आव दङ ओरैनो 64 आव थाहैनो हागौ ओरै हिस्ट्रिफोर दङ जिअग्राफिफोर पलिटिकेल साइन्स बेनिफ्राय आरो इक'फोर दं बेना बेयाव बेखिनियावहाय बेनिफ्राय दंबोयो हिस्ट्रि दंबोयो ना हिस्ट्रि दङ बेनिफ्राय हिन्दी इलेक्टिभ बड' इलेक्टिभ बेखिनियानो बेखौहाय जुदि बानायजोबनांगौब्ला भिडिअआ बांद्राय गोलाव जागोन स' नोंथांमोना डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव थांनानै ना लिंकआव क्लिक खालामनानै सेबानि जेनाखि वेबसाइट बेयाव थांनानै मा होनो बेखौहाय डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय ना फार्स्ट नोंसोरो डाउनलड खालामबा क्रमआव थांग्रोदो ना क्रम नङाबा गुगोलाव थांदो बेनिफ्राय सेभा मा खालामदों नोंसोरो सेभा अनलाइन बेना सेभा अनलाइन .org बेखौहाय सार्च खालामबाबो जागोन बेबायदि बेनिफ्राय बेयावहाय जोङो दसे सम लागोन बेनिफ्राय नैबेयावहाय ना नैबेयाव नैबिदि बेवहाय नुगोन रिभाइस रिडिउस्ड कारिकुलाम फर क्लास 9 and 10 दंना बेवहाय खनसे क्लिक खालामबानो बियो नैबेयावहाय दाना अपेन दंना बेवहाय बे अपेनावहाय थुबानो जाबाय अब्लानो बियो मा जागोन आंना डाउनलड खालामनो दंखायो बेवहाय बेबायदि खोन्थादों डाउनलडआव थुबानो जाबाय नोंसोर अब्लानो डाउनलड जागोन बियोहाय दसे सम लागोन डाउनलड जानायावहाय फैबायना बेबायदिहाय डाउनलड खालामनानै लाबानो जाबाय स' दिनै भिडिअआ बेखिनियानोसै जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनोब्ला लाइक शेयार खालामबानो जाबाय गोजोन्थों